आगान सुरबाय जोबसानाव आगान सुरनायजों लोगोसे मा बुंगोन? क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों सोमोन्दो लानानै 28, 29 आरो 30 जानुवारि बेखौ 2025 बेखौ बिथा खालामनानै दतमा हालामनि बे उदांस्रि गेलेग्रा फोथाराव जोङो थुनलाइयारि गेलेमुवारि हारिमुवारि बादायलायनाय लादों। दिनैहाय जोबथा सान हिसाबै जोङो जांख्रिथायारि दैखं खुंगुर बसुमतारी देंखो मुसे 2-3 बे बादायलायनायखौ जोङो दिनै जिल्लानि सिङाव गासै दखरा आफादफोरनिफ्राय बाहागो लानायाव बे बादायलायनायखौ खुंगासिनो दङ। बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों बा जोङो जोंनि जे उद्दिश्य जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो गासै बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय दिनै फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। दा बे बेलायाव दिनै जांख्रिथायारि दैखं खुंगुर बसुमतारीनि मुङाव जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समनिफ्राय देंखो मुसे 2-3 बादायलायनाय बेखौ जों खुंबोदों। जाहाथे फैगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा बे क'क्राझार हालामनि दतमायाव जागोन। बेवहाय जोंनि दिनैनि जाय देरहागिरि बिथांमोनहा जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि जे देंखो मुसे 2-3 बादायलायनाय बेवहाय बाहागो लागोन। दा बेनि गेजेरजों दिनै जों नुनो मोन्दों जे देंखो मुसे 2-3 बादायलायनायनिफ्राय गोबां माने मोजां बर'नि गेजेराव मेथाइ खनगिरि बिथांमोना ओंखारदों। दिनै प्रफेसनेल हिसाबै बिथांमोनखौ दिनै बयबो हांख्राय आरो दिनै मिथिसार जानाय। दिनै क'क्राझारनिफ्राय जों नायोबा नुनो मोनगोन गसाइ दैमारिनिफ्राय लानानै तुरुन नार्जारि, जांगिला आरो सांग्रां गोबां बेबायदिनो मोजां सिंगारा दिनै ओंखारबोदों। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि मोनसे मिशन लानाय थांखि लानायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ दिनै मोनसे स्कप होनाय बा लाइमोनफोरनो मोनसे प्लेटफर्म होनाय। दिनै गामि गफायाव गोबां माने बेबायदि माखासे स्कप बा बेबायदि प्लेटफर्म गैयै मोनै गोबां माने टेलेन्टेड थायो बादायनो गोसो जानाय, नाथाय बिथांमोना प्लेटफर्म मोना। दा बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय 2007 मायथाइनिफ्राय जे देंखो मुसे 2-3 माने बादायलायनाय बे हाबाफारिखौ लाबोदों। आरो जायनि मुङा दिनै दैखं खुंगुर बसुमतारी बिथाङा सासे बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो जाय समाव बिथाङा मेथाइ रोजाबदों बै समाव बड'लेण्ड मुभमेन्ट बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे आलादा रायजो सोमावसारनाय बेवहाय बिथाङा बर' हारि माहारिनि गासै साफ्रोमखौबो गावनि मेथाइनि गेजेरजों जे गोसो बोहोनो हानाय आरो आन्दलनाव बारसोमहोनो हानाय मोनसे बेबायदि जांख्रिखांनाय लाबोदों। आरो दिनै बिथांनि मुंदांखा गेदेमाया दिनै जोंनियाव गैला। बिथाङा इसोरनियाव आर'ज गाबदों सोरगोआव थानानै बिथाङा जोंनि जे गेजेराव आरो मोजां देंखोगिरि माने सोरजिहरथों, बोर सारस्रिहरथों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो गोहो बोलो हरथों जे इयुनावहाय जोंनि जे साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा माने हारि दानाय माहारि दानायावहाय जाहाथे मैखोमै खामानि मावनो हायो, गोसो होनानै खामानि मावनो हायो आरो जोंनि गेजेरावहाय मोजां देंखोगिरि बा थुनलाइगिरि बा गेलेमुगिरि बा गुबुन बिथिंजों जोङो सोरजिलांनो हायो, दिहुनलांनो हायो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।